तो हेलो लोगोफोर गुड मर्निंग टू यू लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ जादों नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर जे जोंनि जायगायाव मानो बेफोरबायदि जाबाय थायो ना बेफोरो खनसे नङा खननै नङा खनथाम नङा लोगोफोर बिदि जाथाय जानाया माने गोबां जाफ्लेबाय थाबाय आरोना थ' लोगोफोर बे बुरैया माने बे सासे हिन्जावनि बिमाया ट्रेनाव गाखोनाय समाव माने बावनानै अबावबा थांफ्रांबाय आरोना अबावबा आन्दायना दं आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोनदों थ' लोगोफोर नोंथांमोना माने नुयोबा अबावबाफोर नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बे बर' हारियाव गोबां बेफोरबायदिनो मानसि गोमानाय मानसि थैहैनाय बेफोरबायदि जालाबायदों नंगौना नङा थ' बेखायनो नोंथांमोना अबावबा नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा बे बुरै मानसि जेन'बा अबावबा बांगालफोरनि जायगाफ्राव जेन'बा गाज्रि मानसिफोरनि गेजेराव सहैबायोबा बोरैबाफोर माबाफोर जानो हागौ नङा नङा जामारगोन नङा नङा ओरैनोबा जोंनि बर' हिन्जाव बा बर' मानसिफोरखौ गुबुन हारिया नायनोनो हाखाया नङा नङा ओंखायनो माने बे मादैया थाबैनो न'आव सफैफिननाय बायदि नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर जे नोंथांमोना नुदोंबा थ' बेनो आरोना लोगोफोर माने नोंथांमोना मोनसे एडभाइस हरदों माने जोंनि बर' हारिखौ माबोरै हेफाजाब होनो हागोन थ' आं बेखायनो भिडिअ बानायनाय जादों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेनि बागै थ' नोंथांमोना अबावबाफोर नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना थ' नुनानै बेफोरबायदि सिरि थायाबा जानाय नङा आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ नङा जोंनि बर'आ बेफोरबायदि गोबां आन्दायलाबायनानै माबा माबि जागासिनो दं मालायफोरजों बेफोरबायदिनो सिथार जालाबायगासिनो दं बेखायनो माने नोंथांमोननो खोन्थाहरो आरोना जे नोंथांमोना नुबाय बायोबा जे कमेन्टआव खोन्थाहरो आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ बेनो माने लोगोफोर जे बिसोरो माने ट्रेनजों थांबाय थानाय समावनो माने बिमा फिसा आन्दायलायनाय जादों आरोना माबोरै आन्दायलायखो बेखौ बुंनो हाला आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बेखायनो माने नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो जाबाय थाखायो बे खनसेल' नङा खननैल' नङा आरो गोबां मानसिफोर बेफोरबायदिनो गोमालाबायना दङ जे नोंथांमोना नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना माने जायखौ नुदों खोन्थाहरबानो जाबाय आरोना जेनेबा गोमानाय मानसिफोर बहुद दङ दासिमबो दिनैसिमबो न'आव सफैफिननो हायाखै थ' बेनो आरोना थ' समाव मोनो नालाय लोगोफोर ओंखायनो माने भिडिअखौ बानायनाय जायो आरोना भिडिअ बानायनायनि गेजेरजोंबो समाव मोनो मानसिखौ नंगौना नङा थ' बेखायनो नोंथांमोनाव जे एडभाइस हरबाय आं जे नोंथांमोना खोन्थाहरो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेफोरबायदिनो नायबाय था आरो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आंखौ आरो आंनि माने साबसक्राइबारा 2000 जाथारनोसै थ' 2000 साबसक्राइब थाब थाबैनो खालामना होदो लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय C2आव कल खालामनानै फोरमायहरनो खावलायदों लोगोसेनो जुदि बे आइजोखौ सोरबाफोर नुसनोब्ला जानबुं नाम्बार 8011314732आव कल खालामनानै फोरमायहरनो खावलायदों ट्रेनाव गाखोना